Biनिफ्राय बे ससेया न'आवनो गैखाया देलाय बाहाय नों न' गैया हाग्रा जोबनायलाय एसे फांना थाबायनांगौ बे लामाजों मोनायाव Banani, đây, không phải. Vin nào má, vin nè. Nhiều quá, đừng.
gini, ilang untuk nyoba. 먹은 게 들어. 산내에서는 우나우나 코골라는 희봉시. 지방 하여. जोंनिफ्राय आरो जोङो बेखौ रोखा बुंलांगोन जेनेबा जोंनि आर्टिस्ट एसोसिएसनफोरनिफ्राय आरो जुदि जाखिनि हेफाजाब नांगौ जों होनो नाजागोन बेनिफ्राय जेनेबा दाथ' खोथाया फैदों जेनेबा बिसार खालामनायनि सायाव बे खेत्रआवबो जेनेबा जोंनिफ्राय जों जाखिनि सहाय खालामनो हायो जों खालामबाय थानो नाजागोन आरो दे बिदिब्ला जों गोबाव खालामगोन Jadi baca le. 오토아 비니문 나. 오토아? 이거는 샬라이문 나. 응? 비니나 비신가리아네 비니문. 누가 보이는 레그풀. जों दा बे गामियाव दंफैयो आरोना जायहा थैदों बेयाव डनेसन होफैदों सेलेक कागुरि ओमफ्राय सालबारि होनो बिसिनि गामिखौ लोगोफोर नै दा जों थांफिनगासिनो दाबो माखासे फैयाखै लोगोफोर जों थांफिनगासिनो दा हाय रुपा जों दा न'आव थांफिनगासिनो मा गामियाव फैयामोन जोङो सालबारियाव फैदोंमोन जोङो डनेसन होखांबाय दा न'आव थांफिनगासिनो बावनांगौब्रा होमबा बरिया जाबायमोन ना थालायलायनाय बोरैबा जुदि गारियाव नाखौ नुनांगौबा गाबोन आयौ जोंनि नानियानो थाबायनो नागिरबावो ना जोंनि माबा सानथामना बेसेबांबा दुइसिन नोंसिना साहा लोंनानै जागौ गैया दहायनायाव लुबैदोंब्रा नायनि मानो जों अनसु जानो फैदोंब्रा हाबैनोसै र' थांगासिनो हाबैनोसै नोंसिनाव लेखा फरायथारनो नोमबाय होनो दाबो बे नुथारदों बोरैबा गाहायहाय नुथारदों बेलाय गाहायखा गावनो फसायदोंना एथ' गाहाया बिदि हाबसोजोबखानांगौ बिदि जायो आंथ' सुखा बिदिखौ दाङालै